नै जोंहा बिबिसिनि एनुवेल कनफारेन्सनि दंसिनो बनायनो नागिरदों। लागाव ओरैबो पेनेल बानायगासिनो नै मोख्रा बायदि गाखोलाबायबाय थादों। जोंहा बिबिसिनि एनुवेल कनफारेन्सआव भलन्टियारफोर थाग्रा 15 थाला बिल्डिं बानायगासिनो आरोना। जोंनि गामिनिया बेबायदि 15 थाला भलन्टियार थाग्रा जायगाखौ सिकिउरिटि नेग्रा जायगाखौ बानायदों आरोना बांखार। थ' माबायदि जायोसै फाइनालसिम नायलांबाय थादो भिडिअखौ। जांख्लाया बोरै बानायो दंसिया बोरै जायो फाइनालसिम नायबानो जाबाय आरोना। फाइनाल शेपखौ नाय। इन्जिनियार सार मा बुंनो सानो? नुगासिनो ना? आच्छा इन्जिनियारा बेनो जोंना PWD इन्जिनियारा बिल्डिं फान्डनि। सिनसो थागोन बे आबौ सिन डेन्जार नुदोंलै बोरायखौ डेन्जार नुदों बावखुंदों। नै जोंहा सासे भलन्टियारा गाखोजेनबाय। भलन्टियार देलाय भलंदै मारै गाखो? थ' ओरैबो गोबां पेन्डेलफोरा लुगासिनो। माने बे कर'ना समाव बेबायदि गिदिर सभा जानो मोनाखैमोन जोंनि बिबिसिनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि। थ' जोंहा देग्लाय बोसोराव जाबाय आरोना सनाय बाथाबारियाव आरोना सनाय आनसलिकआव। बानायगासिनो दङ। इन्जिनियार सारा जोंनिया मोख्रा बायदिखा हनै बारलांदों। Belakang murid sama ni kita. Baju bolong nama le. Hari ini kamu jaga besok di